हेलो फ्रेंड्स, कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइकआ मा? नोंथाङा जुदि इउट्यूब चेनेल दंब्ला जिकुनु टाइमावनो नोंथाङा बे कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक मोननो हागौ। बिदिब्ला जों बेनि बागै बे भिडिअ जों डिस्कास खालामगोन जे माबोरैहाय जों कम्युनिटी गाइडलाइन्स स्ट्राइक मोनगोन, माबोरैहाय मोननो हागौ। बेनि बागै जोङो बे भिडिअ डिस्कास खालामदों। भिडिअखौ जोबजासिम नाय आरो दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लोगोसे घन्टानि सावगारियाव थुनाव जाहाथे गोदान गोदान आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना गिबियावनो नायनो हायो, लोगोसे गोबां इनफरमेसन नोंथांमोना मोननो हायो। बिदिब्ला जोङो नायदोनि। गिबियाव जों बेखौ मिथिग्रोनांगोन कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइकखौ होयो सोरो। जोङो मिथियो कपिराइट स्ट्राइक माबा मोनसेखौ जोङो अनारा होयो, बा जोङो इउट्यूबनि जिथु मिउजिकनि मालिक, भिडिअनि मालिक बेयो होयो खासेखौ बाहायोब्ला कपिराइट होननानै इउट्यूबनिसिम। नाथाय बे जिथु कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक बेखौ होयो सोरो, बेखौ रावबो मालिक गैया बेनि कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक होनायनि, नाथाय इउट्यूबानो बेनि गावनो मालिक। बेयो इउट्यूबानो गावनो होयो बे कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइकखौ। जिकुनु टाइमावनो नोंनि चेनेलाबो कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ। बेनि जेबो भरसा गैया, बेनि जेबो माबा गैया। जुदि नोङो गोरोन्थि मावदोंब्ला कम्युनिटी गाइडलाइन्सनि बा रुल्स रेजुलेसननि, इउट्यूबनि रुल आरो रेजुलेसननि बारगायै नों जुदि बेहाय खामानि मावदोंब्ला नोङो हयथ' जानो हागौ नोंनि जिथु आपल'ड खालामनानै 1 मिनिटनि उनावनो कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ। हयथ' मास मोनसेनि उनाव फैनो हागौ, बोसोरसेनि उनाव फैनो हागौ, बोसोरनैनि उनाव फैनो हागौ, बोसोरथामनि उनाव फैनो हागौ। बेफोरबायदि हरनो हागौ, जिकुनु टाइमावनो हरनो हागौ कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक। बिदिब्ला जों कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइकआ माबोरै जायो बेनि बागै जों बेहाय नायदोनि। गिबियाव जों नायदोनि फेक एंगेजमेन्ट। जिथु जोङो साबस्क्राइब बारायनायनि माबायाव जों माबा माबि लिंकआव जोङो फथायनो हायो, बेयाव आंनि साबस्क्राइब खालाम, बेखौ आंनि माबा खालाम, बेफोरबायदि गोबां जोङो माबा खालामलायो। बेफोराव जुदि साबस्क्राइबारा फेकै जायोब्ला, आजिखालि गोबां एप्लिकेसनबो दं फेकैनो जोंहा साबस्क्राइबार बारायो। थिग बेफोरबायदि माबानिफ्राय जुदि साबस्क्राइबार फैयोब्ला जोंनि चेनेलाव माने माबा जानो हागौ, जोंनि चेनेलाव इउट्यूबा कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक होनो हागौ। कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ नोंनि चेनेलाव जेब्ला नोङो इउट्यूबनि भिडिअखौ माबोरै डाउनलड खालामनांगौ बेनि बागै नोंथाङा जुदि भिडिअ बानायोब्ला, बा माबा मोनसे एप रिभिउ खालामबा बे एपखौ डाउनलड खालाम, बे एपनि थ्रुयै नोङो इउट्यूबनि भिडिअखौ डाउनलड खालामनो हागोन होननानै बेफोराव माबा मोनसे खोथायोब्ला, बेफोराव कन्टेन्ट बानायोब्ला नोङो, बेफोराव भिडिअ बानायोब्ला नोङो, अब्लानिया नोंनियाव कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ बे भिडिअ। जेब्ला जोंनियाव चेनेल बानायोब्ला सेम चेनेल जायो, जेनेबा अलरेडि बुहुत मोजां चेनेल मोनसे दंखायो, जेनेबा नों जाय चेनेलखौ बानायदों बेनि लग'आबो एखे, बिनि चेनेलाबो नामाबो एखे, लोगोसे बिनि भिडिअ होनायाबो नोंनि जिथु एखे जायो, अब्ला बेफोराव नोंनियाव बेबायदि जुदि चेनेल बानायोब्ला फेक होननानै भागिगोन नोंनि चेनेलखौ, होमब्लानिया नोंनियाव कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक होनो हागौ। जोंनियाव कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ जेब्ला मिसलिड खालामो नोङो। मिसलिड जेरै टाइटेला गुबुन थांनानै भिडिअआ बेलेग, टाइटेलाव होना दोनदो माबोरै रां खामायनांगौ, माबोरै 1 लाख रां खामायनांगौ, नाथाय भिडिअआव दोङो बेलेग। बेफोरबायदि जुदि बेलेग माबाब्ला बेफोरबायदि भिडिअ, बेफोरबायदि चेनेलाव नोंनियाव कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ। जोंनियाव आरो कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ जेब्ला चाइल्ड सेफ्टिनि बागै बुंनाय जाया, जेब्ला इन्जुरि खोथायो, माबा मोनसे माइनरफोरनि इन्जुर खोथायो, माबा मोनसे खोथायो, अब्ला बेबायदि जुदि नोंनि भिडिअ बेबायदि बानायदोंब्ला बेफोरबायदियाव मा फैनो हागौ, बेहाय कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ। जाय एप्लिकेसनखौ नोङो गुगोल प्ले स्ट'राव मोना, जेरै जों माखौ मोना, जेरै बेटिं, जेरै केसिन', बेफोरबायदिनो जेरै रामि, जेरै पकार, बेफोरबायदि एपखौ जोङो प्ले स्ट'राव मोना। बेफोरबायदि एपखौ जुदि नों रिभिउ खालामोब्ला, बेखौ गेलेनांगौ, बे खेलाखौ गेलेनांगौ, पकार गेलेनांगौ, रामि गेलेनांगौ, थिग बेबायदि होनना केसिन' गेलेनांगौ होनना नों जुदि भिडिअ बानायोब्ला, अब्ला बेवहाय नोंनियाव कम्युनिटी गाइडलाइन्स स्ट्राइक फैनो हागौ। जिकुनु टाइमावनो नोंनो कम्युनिटी गाइडलाइन
स्ट्राइक हरनो हागौ। ओमफ्राय जोंनियाव बेफोरबायदि थाम्बनेल जेरै थाम्बनेल लगायो जोङो पिक्सार जेरै एडाल्टनि पिक्सार बेबायदि गाज्रि माबा पिक्सार लगायोना जों थाम्बनेलाव बेफोरबायदि थाम्बनेलावबो जोंनियाव फैनो हागौ मा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक। गोबाङा साननो हागौ जे गोबाङा बेफोराव भिडिअ होना होनदो एडाल्टनि भिडिअ होना होनदो बेफोराव माबा होना होनदो नाथाय बिसोरनाव माथो फैयाखै। जिखुनु टाइमावनो फैनो हागौ बेनि जेबो भरसा गैया गेरेन्टि गैया। जुदि नोङो भिडिअआव माबोरैहाय जोङो हेक खालामनांगौ मबाइलखौ माबोरै हेक खालामनांगौ कम्पिउटारखौ माबोरै हेक खालामनांगौ बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला नोङो जुदि सोरखौबा नोङो हेरेसमेन्ट खालामनाय भिडिअ खालामोब्ला थिग बेफोरबायदि भिडिअ जोंनियाव कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ। जेब्ला नोङो भिडिअआव माबा मोनसे इन्जुरि जानाय खोथायो एक्सिडेन्ट जानाय खोथायो हमनानै ला बुहुद डेन्जार माने नायथावा बेफोराव माबा खोथायो अब्ला नोंनियाव जिखुनु टाइमावनो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ बे चेनेलाव। जुदि नोंनि बे भिडिअ क्रिमिनेल अर्गेनाइजेसननि बागै खिन्थायो जे आमुक अर्गेनाइजेसन क्रिमिनेल जाय अर्गेनाइजेसना क्रिमिनेल खालामो बेफोरबायदि अर्गेनाइजेसन बागै नों खोथायोब्ला बेवहाय जिखुनु टाइमावनो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ। गोदान मोनसे जाबावदों जोंहा एड खालामबावदों बेवहाय इउटुबा बे जाबाय कभिड-19नि बागै जुदि नों बुङोब्ला बे कभिड-19खौ जों माबोरै फाहामनांगौ ट्रिटमेन्टनि बागै नों खोथायोब्ला जे जों माबोरै मा खालामनानै जों कभिड-19खौ फाहामनांगौ बेफोरबायदि जुदि मिसलिडिं नों जुदि इनफरमेसन होयोब्ला अब्ला बेयाव जिखुनु टाइमावनो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ। जुदि नों बेफोर रखम भिडिअ खालामब्ला जायखि इलिगेल प्रडाक्ट जेरै जोङो ड्राग्स जेरै जों एलकहल थिग बेबायदि जोङो ड्राग्सखौ बबेयाव मोनो एलकहलखौ जों बबेयाव बायना मोनगोन मा एलकहलनि माबा दं थिग बेफोरबायदि जों जुदि भिडिअ खालामोबा अब्ला बेयो इलिगेल प्रडाक्ट जायो होमबाना बेहाय जिखुनु टाइमावनो नोंनियाव कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैनो हागौ बेफोरबायदि भिडिअ। इउटुबाबो दिनैसिमहालागै बेफोर क्लियारलि बुङाखै जे मा जोंनो माबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक होयो मा भिडिअ नाथाय जों गावनो गाव सेफ जाना थानाया मोजां। नों सासे जुदि लं टाइमनि थाखाय इउटुबाव फैदोंब्ला जोङो गावनो गाव सेफ जानानै जोङो थानाया मोजां जे मा बुस्थुआ समाजनि थाखाय मोजां मा बुस्थुआ समाजनि थाखाय गाज्रि जि बुस्थुखौ जों समाजनि थाखाय गाज्रि होनना भाबियो बे बुस्थु बिदिखौ जोङो भिडिअ बानायाब्लानो जाबाय अब्लानो जोंनि चेनेला थिगै थागोन जों कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकबो मोननाय नङा। कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकआ फार्स्टआव नोंखौ जुदि नोंनियाव कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक नाङोब्ला अब्ला नोंनाव फार्स्टआव वार्निंसो हरग्रोनाय जायो डाइरेक्टयै नोंनाव स्ट्राइक होना हरखाया वार्निं हरग्रोयो बेनिफ्राय जुदि वार्निंनि उनाव नोंखौ फार्स्ट वार्निं जोबनायनि उनाव लाइफ टाइम नोङो खनसेल' वार्निं मोनगोन कमिउनिटि गाइडलाइन नोंनि बे भिडिअ कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक होननानै बेनिफ्राय नोङो जेब्ला वार्निंआ थांगोन जेब्ला नोंनाव जुदि आरो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक जाबायोब्ला अब्ला बेयो नोंनि फार्स्ट जागोन बेनि उनाव बेयो माबाया नोंनि 90 डेजहालागै थागोन बेयो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकआ 90 डेजहालागै थागोन बे 90 डेजनि गेजेरावनो जुदि नोंनाव खनथाम थाङोब्ला अब्ला नोंनि चेनेलानो टार्मिनेट जागोन नोंनि चेनेला डिलीट जालांगोन। आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जेब्ला नोंनि कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैयो जि भिडिअ नोंनि कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैयो अब्ला बे भिडिअखौ नों जेब्लाबो डिलीट खालामनो नाङा बेखौ 90 डेजहालागै थानो हो ओरैनो बेनि उनावसो अट'मेटिक जुदि नोंनाव कमिउनिटि गाइडलाइन्स जुदि 90 डेजनि उनाव अट'मेटिक ओरैनो बेयो गैया जालाङो बेनि उनाव नोङो डिलीट खालामनो हागोन। जेब्ला जोंनियाव 90 डेजनि गेजेराव खनथाम कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैयो अब्ला नोंनो 2 हप्ता टाइम होबोयो थेवब्लाबो नोंनिखौ चेनेलखौ दानथ'वा नाथाय 2 हप्ता टाइम होयो नोंनो माबानो थाखाय नों जुदि बे प्रुफ खालामनो हानांगोन जे नङा आंनि कमिउनिटि गाइडलाइन्स माबानाया बेयो फेकसो ओरैना नोङो जुदि माबानो हायोब्लासो बेहाय नोंनि चेनेला थागोन नङाबा नोंनि चेनेला डिलीट जालांगोन। थिग दिनै भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोनखौ मिथिनाय इउटुबारबा नोंथांमोना बेखिनिखौ मिथिनाया जोबोद गोनांथि जानला मानला भिडिअ दिखांलानानै जोङो बेफोरबायदि होलानो नाङा जे जोङो बेबायदि होमबासो जोंनि चेनेला सेफ थागोन जोंनि एडसेन्सआ सेफ थागोन बेफोरबायदि बे भिडिअआ बेनि थाखायमोन बिदिब्ला आं फोजोबनो आखायाव लाबाय गोजोन्थों।